हाय फ्रेंड्स आं दिनै मोनसे आनबक्सिं भिडिअ लाबोलायबाय पावर बैंक 30 mAh नि पावर बैंक आरो इयो ओमफ्राय इखौ आं दा आनबक्सिं खालामसै बेनो ओमफ्राय दा आंखौ खुलिनानै आनबक्सिं खालामसै आरो कभारानो बापरे बा मोननै मोनथामलाय नै बेनो पावर बैंकआ नै बेनो आरो ओमफ्राय नै जे ओमफ्राय मोनसे एक्सट्रा चार्जार मोनफायो खोमा नै चार्जार मोनसे मोनफायो 30,000 mAh नि आरो पावर बैंकआ ओमफ्राय फास्ट चार्ज जाबावो नै ओमफ्राय बेजोंनो चार्ज होनो हायो आरो बिराद मोजां इयो कारन नाय बेहाय मोनसे टर्चबो दङ ओमफ्राय नै बेहाय गंथाम मबाइल चार्ज जागोन आरो ओमफ्राय नै बियो 25 50 75 100 जाबाय आरो ओमफ्राय मोनसे टर्चबो सुना नायनो र' नै टर्चआ जोंबाय दा लोगोफोर नोंसोरबो बायनोबा बारा लायाखै आयौ गोलैबायसो माथो बारा लायाखै 800 लादों 800 बेसे लादोंमोनथाय 884 लादों आरो बारा लायाखै लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै जुदि मोजां नुदोंबा लाइक खालाम आरो बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम ओमफ्राय आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो